बैनि जिउआव थानाय नङा बैनि जिउआव थानाय नङा दुखु नाङो बिरादनो गोथाव गोथावसो मोदोमो मिथिबाय हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल स' नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर स' दिनै नोंथांमोननिसिम मोनसे खोथा शेयार खालामनो होननानै ग्रुपला नुजाफैलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लाइक एन्ड शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबावना लोगोफोर स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो स' लोगोफोर सिगांग्रो नैबे भिडिअखौ एसे नायग्रोदो मा खखाबाव दारि जेंगाव गाव थानाय सेंग्राफोरा जि बुस्राव बुस्राव मोनामसिगोन दा गरम बोथोराव जि लेथ्रा मोनामखायो आयै र' नानि र' मा होनदों नोङो दारि जामाव थानायफोरा मा जायोनो मोनामो नै जोंना दङ बिदि दाबुं होननानै जोंहा दुखु नाङो बिरादनो खिन्थु नै बियो ना मोनामा मिथिबायना नै गोथाव गोथावसो मोदोमो मिथिबायना नानि जानो हागौ नोङो बेबायदि मानो बुंदों जे नोंना गोसथोनायनिया बेबायदि दारि गैया खखाबाव गाबस्रेंनो दारि गैया आरोना स' बेनिखायनो नों बेबायदि बुंदों जानो हागौ खिन्थु बियो बिदि जामाव बेबायदि मोनामा लोगोफोर बे मोदोमो एसेनो मिथिबायना खोनासं सनानि नोंनाथ' बयफ्रेन्डआ गोसथोनाया नै बेबायदि दारि जाबस्रिं गैया स' बेनिखायनो आं नोंखौ रिकुवेस्ट खालामदों जे नोंहा बयफ्रेन्डखौ नकलिबाबो दारि लागायना लानो हो नङाबा गाज्रि नुयो नुब्रा बायदि नुयो मिथिबायना बेनिखायसो नोङो बेबायदि मोनामो होनदों आरोना स' डुप्लिकेटबाबो लागायना लानो हो मिथिबाय स' लोगोफोर आरो नेक्स्ट आपडेटआ जाबाय नै बेखौ नायग्रोदो एसे गुबुन गोसथोनाय दं होनदों नामा ना नोंनि जुलिनि मन्दपाव सोरबा जिरायोबा नोंनि जिउखौबो मोना आंनि जिउखौबो मोना बै हिनजावनि जिउखौबो मोना मिथिगौ माय गड खोनाबाय ह नानि नों मा खालामगोन होनदों बैनि जिउआव थानाय नङा बैनि जिउआव थानाय नङा बैनि जिउआव थानाय नङानो हाब मा खालामगोनलै नों नानि बा डेन्जारलै स' लोगोफोर आजिखालि निब्बा निब्बिनि गोसथोलायनाय माथो बुंबावनो संसाराव अ माय गड उराय होजोबगोन बे बम्बसो गारना होगोन जानांगौ मन्दपावनो ओमफ्राय गावबो थैगोन जानांगौ आरोना माय गड स' लोगोफोर दिनै भिडिअ एसेबांमोन स' नोंथां नायना मोजां नांब्ला भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला आंना चेनेलखौ साबसक्राइब खालामना होलांदो स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय